नै बेजों नै गेटआ फुजानि ओमफ्राय बेयावनो दं आरो नै मा मा लिरनाय दंथायो सिलभार जुबलि खुंगा 25थि बोसोरारि बोसोर रुफाथि मायथाइ फालिथाय बियो आबै सेन्टारनि लोखि फुजानि प्रग्राम बियो कालसारेल प्रग्राम नाय मानसिफोरा नाय सिलभार जुबलि देग्लाय लोखि फुजाया लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ फरायबाय नै दायो आं थांनो नागिरदों आबै सेन्टाराव जोंहा लोखि फुजा जागासिनो दा बे लोखि फुजाखौनो दिनै नायनो थांनो नागिरदों दिनै लास्ट होनना खोनादों दा बे लोखि फुजाखौ नायनो थांनो नागिरदों नोंथांमोनाबो नायलांबाय था आं देखायलांबाय थागोन जोंनि आबै सेन्टारनि लोखि फुजाया माबायदि मा मा दङ मा मा देखायो नायलांबाय थायोमोन जाबाय नोंथांमोनाबो नै दा थांसै आं नै ओंखारलांसै आरो दा न'निफ्राय नै दायो जों फैयै आबै सेन्टार नुफैबाय जों आबै सेन्टार बेयावनो जादों आरो लोखि फुजाया ओरै दा जों गेटजों हाबहैसिगोन टम टमाव फैबाय जों बिजों ससे ओमफ्राय दा नै आबै सेन्टाराव थाबायगासिनो आरो नै सेन्टारा बेनो बेयावनो जादों आरो लोखि फुजाया र' ओरै गेटजों हाबैनि जोङो फुजायाव बुखो दिनै दा स्टार्टिंसो 200 मोनजेनबाय 200 जागोन दा लासै लासै बेफोराव नै सेन्टाराव बेबायदि आरो दख'ना आबै सेन्टारनि बियो जायगाया नै एकदमबारे नै बेजों नै गेटआ फुजानि ओमफ्राय बेयावनो दं आरो नै मा मा लिरनाय दंथायो सिलभार जुबलि खुंगा 25थि बोसोरारि बोसोर रुफाथि मायथाइ फालिथाय बियो टाउननि आबै सेन्टार बेनो आरो गेटआ नै देग्लाय रुफाथि मायथाइमोन बियो नै 6 तारिखनिफ्राय 9 तारिखसिममोन आरो इयो ओमफ्राय बेनो आरो सेन्टारा नै ओमफ्राय ओजों फिल्डआव जाबाय आरो फुजाया ओमफ्राय नै जोंहा फुजा नायग्रा बन्धु बिथांमोना लोगोआव दङ दे थ' ओमफ्राय माथिया बेनो बेजों हाबलांसै नामा बेजों हाबनोसै बेजों हाबलांनि ओमफ्राय मुर्तिखौ नायलांसै आरो लोगोफोरनि बेनो मन्दिरा लोखि मन्दिर आबै सेन्टारनि बेयावनो बावो आरो लोखि फुजाखौ बेनो आरो मन्दिरनिफ्राय ओंखारबोनानै जों दा नै मेथाइ दखानथिं मोनफैबाय आरो दा नै फुजासालियाव जोंनि जिलापि सावगासिनो जों जिलापि मेथाइ दखान बेफोरथिं बेजों मा मा दखान दङ बिथिं हाबलांनो र' जों बिथिं हाबलांनानै नै ओमफ्राय नैबेयाव अपेन स्टेज आरो बियो बेयाव खोनानो मोन्दों दिनै मेन्डेला फैगोन होननाय दा मा समाव मोनफैगोन मिथिया आरो नै बेयाव बिबार दखान लागोन माफोर लागोन मालै मा बिबार इयो कमलासो माथो ना ओमफ्राय आपेल ना आपेल सेरगावनि आपेलानो दा है आपेल नङा दां आपेललै आपेला ओमफ्राय बिदि थाइसे थायो बन बैग्रिसोलै बिजौसो थायो सोरबा आया बे मोनसे अरा এইটো কি এই আপেল এইটো হেৰি বুলি কয় আমাৰ কিছুমান ঘৰত থাকে যে পিছফল বুলি কয় তেজপল না কি কয় বন বিগ্ৰী কয়লা লন্থাडाলে তেজপল नोंसानाव दङ এইलायथो सिनायबाय दा बुंखाबाय नोंसो मानिया ओइ बा tuh naik kunci besang bila besang lagi ya besang lagi ya 550 我要segeri ni juga silai fankara ya muhila pun sih nang thua jeng bani jeng jeng gotofoni gari ekdom मा खाबाय नो हेमफा बा एफा गोसा गाबो बेजों नै बेजों बेराय जों दा बेजों ओमफ्राय आरो हटेलसिम मा लानो बेलाय आरो नैबे मबाइल कभार लायनो जालायबाय सासेया नै दे लालाय बेजों फैनानै जों दा हटेलसिम ओमफ्राय किल' हटेला मा मा हटेल दं आलारि हटेल नैबे मा इस्लारि फास्ट फुड ओमफ्राय दिनै लास्ट ना मानसि जाथ'वाखै दा मोनाबासो जासिगोन
आर'नाइ बे आर'नाइ हटेल बेयो बेजों पान दखान बे अपेन स्टेज बेजों हटेलानो गोजा आरो बांसिन माथो नायनो गोनां बुस्थु गैयाना जेबो ओमफ्राय स्टेज प्रग्रामाव मा जागोन दायो आरो मेन्डेला फैबाथ' मोजां केमेरा एक्सन फिल्म हल बियो फिल्मनि नाम होगासिनो इयाव सावथुननि मा मोननो मोनो हिंसाजा मैयानि बियो बे नङा खम जारला रोङि बायदिसो फरायनांदों मा फिल्म नायग्रा फिल्म नायनो जम फैबायना सोलाबो गोदानसै दा एक नम्बर थिकेट लागोन नामा मैयानिखौबो बोखाराखै आं बे फिल्म हल आरो बेयो माने फिल्मा बेनो सावथुननि लागोन नामा रोंला नामा बिसोर बर'खौनो टाउननि आबै सेन्टार सम बेलासिनि 6 रिंगा टाइम गोलैदों ना बेयाव ओमफ्राय बेजों हामसै मेन बेजोंसो दिनै दा दावरावा बेजों जागोन आरो बिराद दावराव जागोन आरो बेजों हांसोनो दाउनो दाउदैनो मा नांगौनो बयलारनो हांसोनो बोरमानो फारसेनिफ्राय दंजोबो नै लारि लारि जिरायनानै दा जा माला मा जागोन आरो ओमफ्राय जोंफोरा बेयाव हाबफैबाय नै बेयाव फैबाय बे दाउदै मोनब्रै ओमफ्राय बेयाव दैब्रैयाव लागै मोनगोन आरो बेयाव नै खै थाखा थाइबा 10 थाखा 10 थाखायाव दैब्रै मोनबालाय माथो लस गैयाना थाइबावनो मोनगोन दा आराय थाखा गोलैगोन आरो ओमफ्राय बेजों ओरै हाबनोसै ओमफ्राय जोंना नै सारमोन दं बेयाव बसमोन दं बेयाव खै थाखा बेलाय खै थाखा 20 थाखा बयलार हा मानि 40 थाखानि अबे ओइथिं हांसो ओइथिं हांसोनो वा बुरजा गेलेयोबा माने 30 थाखा बदलायो आरो खनसे माने हमनाय जानांगोन बेयावबो 10 थाखा हमनाय जानांगोन आरो मोनसे मोननै लायोबा बे 40 थाखा दे बेयाव हमबाय लाबाय ना मोना देसन नायलाय ट्राय नायलाय 1 2 3 4 5 6 मायाव लादोंलाय मायाव लादों 9 लादों 12 लादों 15 लादों 19 लादों 20 लादों खसा ना मिसा होबायनो फैसाया आजाखाबाय बे दे सं मारो नाङा नाङा होमबा बेसेबां नांगौ बेसेबां फैगोन नाय मोनखाबाय मोनबाय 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 न'आवसो सारिसो नांबाय दे लांबाय दे जाया बे बयलारमोन गैया मोनसेबो जाया बेना बयलार दाउआनो आइफन फानदो मा बिलाय आइफन गोदान माबा खालामाखै गोदान माबा खालामनांगौ मा बुस्थु बिलाय आइफनलै आइफन ओमफ्राय नै बेनो हांसोआ नै हांसोआ गाब गाब गुलायदों दे लांदो ओमफ्राय बोरै जायाखै मानसि जायाखै हा देलाय अबाव ओरै थांनाव नो दे दा थांनो हागोन दे हा wah dawa nih lokal boiler kita bisa boiler nih boiler yang goza siapa nama siapa sing daw deh biar malbor sana biar malbor sana daw deh mungkin biar Singfrey yang terbelai baju ini, berai. Biar jaga naro open show, mama jaga naro biar. Biar kena ini. Wow, boleh alam ada? Sudah. Betul. Betul deh. Hah? Taruh ya. Ini stes saya.
लोगोफोरनो जोंना आबैनि नै बेसे मानसि जादों नै अपेन स्टेज प्रग्राम बियो बेयाव मोसागासिनो मानसि नुनाय बेसे मानसि जादों नाय फिल्म हलाव मेन्डेला दं आरो मेन्डेला बेयाव अपेन स्टेजाव प्रग्राम जागासिनो नै कालसारेल आबै सेन्टारनि लोखि फुजानि प्रग्राम बियो कालसारेल प्रग्राम नाय मानसिफोरा नाय सिलभार जुबलि देग्लाय लोखि फुजाया सोरबाफोर नायनो फैनो गोसोबा फैगोन बोसोराव फैदो देग्लायथ' नै दिनै लास्टआनो जोब्बाय फैगोन बोसोराव फैदो दिनै जोबथि जोंहा मेन्डेला सार फैदों बैयाव फिल्म हलाव दङ ओमफ्राय बेयाव फैयो फैया बेखौथ' जों बुंनो हाला दायो दा फैबाथाय देखायसिगोन खेलाव मोनफैबाय जों बिथिं फारसेनिफ्राय नै दावदै खेल दावदै खै टाका बलबेल 10 टाका ना थाइबा थाइबा ना 10 टाका 10 टाका 10 टाका 10 टाका नो 10 टाका 10 टाका सारि दैथाम दैथाम मोनबाय हरदो दैथाम हनै दैथाम मोनबाय ओयाव हर जेंगायाव नै जेंगायाव बरिया ओरै दावदै दैथाम मोनबाय हनै ओमफ्राय ओरै दावदै जागासिनो जायगा मोनगुलाया माथो ओइ माबोरै खबरफ्रालाय नै खबरफोरा मासेल'सो लांजोबबाय थिं दावदैनि बिथिंबो नै फुलबो नै थाइबा जोब्बाय नामा दावदैयालाय एयाव दैब्रै 8टा थांबाय होबानो मोनो लानांगौल' हा माथाम हा मोजां बेफोरसो लाखिब्रा बेखौसो बुङो लाखि 120 टाका माथाम मोनबायनो जागासिनो हांसोनि हांसो 30 हांसो ओरै हांसो बरना हांसो बरना मानो बरनांब्रा हांसो हांसो मोनबाय लोगोफोरजों फुजानिफ्राय ओंखारबोबाय हर जाबाय दायो फुजाखौ नायनानै फैबाय दा ओंखारबोबाय आरो जों दायो दा न' फारसे थांसै आंबो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो बाय